खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ दिनै इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि नि बिटिआर सथाय सरकारनि 2 बोसोर आबुं जानायनि फोरबो फालिनाय जायो। बिटिआर सरकारनि 2 बोसोर आबुं जानायनि फोरबो फालिनायनि सिगां बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फुंनि समाव क'क्राझार दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव थांनानै बिबार बावो। बिनि उनाव बिथाङा क'क्राझार भाटिपारायाव थांनानै बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनो बिबार बावो। दिनै 15थि आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जथुमा जालाङो। बे जथुमा फुंनि 9 रिंगा 30 मिनिटनिफ्राय जागायो। दिनैनि जथुमा सोलिगासिनो थानाय समावनो एमएलए अखिल गगैआ सोंथि खालामो, नाथाय एमएलए अखिल गगैआ होखारजायो। दिनैनि गिबि सानावनो एमएलए अखिल गगैआ सोंथि खालामनायनि थाखाय मार्शेल लगायनानै बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांजों आसाम आयेन आफादनि सदननिफ्राय होखारजायो। मख'नो गोनांदि बे गोजां बोथोरनि जथुमा 24 डिसेम्बरसिम खुंजागोन। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि सायाव बिपिएफनि लाइमोन आफादनि नेहाथारि शरत चन्द्र दासनि बेरफुसार बिबुंथि। प्रमद बर' बिथांनि मोनसे रायजो राजाफोरखौ नंखाय सिमां नुहोनायनि हुदा दङ। बिथांनि बे हुदाया माब्लाबाबो सोलायनाय नङा। प्रमद बर'आ बिसायख'थिनि सिगां परिबर्तन स्ल'गेन होदोंमोन। बिथाङा जोंनि बे बिटिसिखौ सुइट्जारलेण्ड बानायना होगोन होनना बुंदोंमोन। मा सुइट्जारलेण्ड? बिथाङा 3rd ग्रेड 4th ग्रेड चौकीदार स्विपारनि साख्रि होनो हाया। बेनो सुइट्जारलेण्डआ प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीनि। जोंनो बेबायदि सुइट्जारलेण्ड नाङा। जोंनो बिटिसि नांगौ जेराव बिटिसिनि गासिबो जाति जनगोष्ठीया खौसेयै आवगायलांनो हायो। बेबादि बिटिसिखौ जोंनो नांगौ। प्रमद बर' बिथांनि बेबादि सुइट्जारलेण्डखौ जोंनो नाङा होनना गोख्रों बुंथियो बिथाङा। दिनै आसाम आयेन आफादनि मबाइल एप आयेन डिजिटेल आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि एप बेखेवनाय जायो। बेनि गेजेरजों आसाम आयेन आफादनि बायदिसिना खारिफोरखौ गोरलैयै मोननो हागोन। बे हाबाफारियाव आसाम सरकारनि मन्थ्रि पीयूष हाजरिका, आसाम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमेल मोमेन आरो आसाम आयेन आफादनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारीनि गोख्रों बिबुंथि। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ जोंनि गेजेराव जंगल राज खालामदों। मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजिनि सायाव हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि बिजाथाइ। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव देरहासार प्रमिला रानी ब्रह्म आरो रिहन दैमारि बिथांमोना साहा बागान खालामदों। बिपिएफनि दैदेननायाव 10,000 हेक्टर हाग्राखौ सिफायनानै साहा बागान गायनायनि फोरमान दङ। थामहिनबा हाग्रायाव थानाय जिब जुनारा हाग्राखौ दाननायनि थाखाय आरो बे हाग्रायाव मानसिफोरा हाबनायनि थाखाय बिपिएफ सरकारा गावसोरनि राजखान्थि स्वार्थनि थाखाय मानसिफोरखौ हाग्रा दाननानै थानो खाबु होबोदों। बेखौ होबथानो हायैयावनो एबा हाग्रा बंग्राया जोबस्रांनायनि जाहोनावनो दिनै मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजिया बारा जानानै फैगासिनो दङ होनना बिथाङा बुंथियो। बेंगालराव 3 बर' लाइमोना गारिनि जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव 2 बर' लाइमोननि जिउ गोमायो आरो सासेया गोब्राब जखम जायो। थांनाय 13 डिसेम्बरनि हराव उदालगुरि जिल्लानि बेंगालराव खामानि मावहैनो थाहैनाय 3 बर' सुबुंखौ लामा बारबाय थानाय समावनो गोख्रै खारथिजों फैनाय गंसे गारिया सौग्रावलांदोंमोन। बे दुखुनांथाव जाथायाव उदालगुरि जिल्लानि टेपाखातनि राजकुमार बर'नि फिसाज्ला भुपेन बर'नि जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन 2 दिपेन बर'नि फिसाज्ला जिन्तु बर' आरो मदन चन्द्र बर'नि फिसाज्ला जनि बर'आ गोब्राब जखम जानायलाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। नाथाय जिन्तु बर'आ फाहामथाय होबाय थानाय समावनो थांनाय सनिबार खालि फुङाव जोबथाहांबोयो। जिउ गोमानाय 2 बर' फिसानि गोथै देहाखौ फ्लाइटजों आसाम फारसे दैथायहरनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।